बोराइ बाथौ नुजाफै आफा नों दिनै आंजों नुजाफैयाबोला थांनानै थानाय नङा आं आफा अं आफा बाथौ बोराइ अं आफा बाथौ बोराइ अं आफा बाथौ बोराइ अं आफा बाथौ बोराइ नों नङाबोला आं दिनै थांनानै थानो हानाय नंला आंनो दिनै नोंखौ नांथारगौ नुजाफै आफा बोराइ बाथौ साबगौ चन्द्रमालि नोंनि गोथार गोसोजों खाराव माराव आंखौ हांख्रायहरनायाव आं दिनै नुजाथिफैबाय बुं चन्द्रमालि आंखौ मानो लिंहरामोन हे आफा अनसुला गसाइ नों आंनि आर'जआव गोजोनना फैबायब्ला होदो आंनो बोर आं सोरगोफुरियाव थांनो हानायनि आरो आंनि फिसाय जागोनखौ सोरखौ लिरनानै दोनदों बेखौ मिथिना फैनो हानायनि बोर हो आफा आंनो बोर हो साबगौ महरनि रानि चन्द्रमालि नोंनि बोर बिनाया जाफुंथों गोजोनबाय आं अनसुला आफा बोराइ बाथौआ सोरगोआव थांनो हानायनि आंनो बोर होलांबाय दानो थांनोसै आं सोरगोफुरियाव जय आफा बाथौ बोराइनि जय आफा बाथौ बोराइनि जय आफा बाथौ बोराइनि जमराजा गासिबो मुलुग संसारि दंनाय मानि जिउखौ लांग्रा हौलै बर' सेंग्रा खोथिया बुरंखौ मुलुगनि समायना जिरख'नाय चन्द्रमालिया लथाजों देथारनानै थांबाय दा थांनांगौ जाबाय आं खोथिया बुरंनि जिउखौ लायनो माथो बेलाय थैयाखैलाय बेनि जिउआ सोलेरनिफ्राय दाबो बारग'थ'वाखै आंथ' बिनि जिउखौ लांनो हाथ'नाय नङा बियोथ' थैहाबनानैसो दङ आंथ' बिनि जिउखौ लांनो हानाय नङा अ गसाइया बिनि सायाव माबाफोर महिमा गेलेबावनो हागौ होनदां दानो थांनांगौ जाहैबाय आं थाग्रा राज अंदराव भाई मोजां खोना जोंना माहाजोना बाबखा माहाजोना मा रायजों नोंसोरलाय जेसेबां नाङो इसेबां जानो हायो ना आरो जानो हाखाथारगोन रायखाङो मा जिनिस जाखोलै बियो मानसिना मोदै जाखोब्ला दिंजाय आंखौथ' मा नांखो ओइ रिगु मिगु दिगौ ओजों फैलै ओजों फै ओइ माबा लानानै थाबाय आंनि खखायाव थांदों माहाजोन बाबा थाङो माबा मेगन देगौ नायनायसाय बियो मा जिनिस नायनायसाय आं हले गिलायलांबायसोलै नायनायसाय माबा मानसि नामा आइ मानसि लासै निगौ लासै लासै
लासै लासै ओरै ओरै खालाय ओरै खर'आ ओरै खालाय दे दे थैखोना माखो दांनाय दांनाय थैबाय नामा हो ओरैगौ दंलै आदै दङ औ ओरै दं न' लादो थ' थांनो गंफा माथो मानसिलाय बिलाय आयै माहाजोन बाबु मा बे माथो गारायबो दङ बोरो माजों देखा जानाय बिलाय आयै आगान खाथि दे ini mau kasih dulu dia, hai wah. Ini. Apa? Nolang tan sih mah bertap nih. Apa? Sedih wajib kalainya berkesi. Oh, apa? Songnya apa? Deh. Kapan sini dia tablah sih tuh? Kasih apa ini? Apa? Biba masih nisle biba. Tuh, chicken tuh korong deh mancia. Deh. Hei, riho tab chicken mancia. Apa? Korong deh bener. Tuh lalu tuh. Manci. 이 사람 오늘 또 우리가 나라연 붕문에서 시클라 서르자 크는 भैदेन लानानै मा थांखि बे निष्ठार सोरगो रायजोआव आं बर' सिख्ला चन्द्रमालि आफा बोराइ बाथौनि बोर लानानै फैदों आं बे सोरगोफुरियाव नारायण बिब्दिब्ला थांखिया मा मनसो सिख्ला थांखिया जादों आंनि खाफालाव सोर जोहोलावखौ लिरनानै दोनदों जुलि जानांगौ होननानै बेखौ मिथिनो लुबैनाय सोंहैनो हागोन दा आं मोदाय राजा इन्द्रनाव नारायण साबगौ चन्द्रमालि नरमनुसुनि खुलाव उजिनानै एफा गिदिर थांखि लानानै बे सोरगोफुरियाव फैनाया बिब्दिब्ला थाथ'नांगोन नोङो चन्द्रमालि आं महाराजानि बोसोन लानानै फैसान्दि नारायण माबा खौरां दं नारदमुनि महाराजा मर्थनि बिखायाव जोनोम मोननाय मुलुगनि हायनारि बर' सिख्ला चन्द्रमालिया शिव महादेवनि बोर लानानै नरमुनुसुनि सोलो लानानै जोंनि बे निष्ठा सोरगो रायजोआव हाबफैबाय बियो दा नोंथांजों रायलायनो थाखाय खावलायहरदों साबगौ नारदमुनि बाख्नायथाव चन्द्रमालिनि नुजाफैनाय फैबाय बे सोरगोफुरियाव नाथाय मुनुसमायानि महर लानानैथ' फैनो मोनामोन महाराजा नरमनुसनि सोलेरजों फैनायाथ' जाथावथारै बाथ्रा जेबो साननांगौ गैया मोदाय राजा आरो बोरादगिरि अब्ला बिनि राहा मा महरिषि औ बिनि सायाव मा खालामथावगौ महारिषि बिनि राहाया जादों चन्द्रमालिनि सोलेराव नैबे गोथां आरो गोथै लावथिखौ थाम सैथोनि फोनांनानै आनजाद खालामनांगौ जादों जुदि बिनि सोलेरा गोथार नङाब्ला अन्थाइ जानानै गोथौरियाव दुद्रुलांफिनथों जोबोद बाख्नायथाव महरिषि नोंथांनि होनाय बोसोना बेनो जाथोंसै ऐ नारदमुनि दा थांनो हासिगौनो आखायाव गोथां आरो गोथै लावथि लानानै चन्द्रमालिनि सोलेरनि सायाव आनजाद नायनो जागोन महाराजा नारायण नै चन्द्रमालि महाराजानि थिननाय बोसोन आनजाद लानांगौ जाबाय नोंनि सोलेरनि सायाव नैबे गोथां आरो गोथै लावथिजों मानि सायाव नारदमुनि नोंनि सोलेरनि सायाव जुदि नोंनि सोलेरा गोथारब्लासो हाबनो मोनगोन नोङो बे निष्ठार सोरगो रायजोनि राज आफादसालियाव
आरो जुदि गोथार नङाब्ला थांफिननांगोन नों मोर्थोनि बिखायाव अन्थाइ जानानै। जागोन गिरि, आनजादखौ लानो हागोन नों सायाव आंनि। बिब्दिब्ला आनजादखौ लानाय जासिगोन चन्द्रमालि, नोंनि गोथार सोलेरनि सोमोन्दै। साबगौ चन्द्रमालि, गोथार मा नोंनि सोलेरा। दानिया फैदो, हाबनो हासिगोन नोङो बे जोंनि सोरगोफुरिनि राज अन्धराव। नारायण नारायण नारायण, खुलुमो महाराजा। नैबेनो मुलुगनि हायनारि नर सिख्ला चन्द्रमालिया। साबगौ मनुष्य सिख्ला चन्द्रमालि, बेवहाय फैनो थांखिया मा नोंनिया? हे नारायणमणि, दा थांनो हासिगौ नोङो नोंनि हाबाफारियाव। जागोन महाराजा। नारायण नारायण नारायण। खुलुमो मोदाय राजा, आंनि थांखिया जादों आंनि खाफालाव सोर जोहोलावखौ लिरनानै दोनदों जुलि जानांगौ होननानै, बेखौसो मिथिनो लुबैनानै फैदों आं गिरि। नोंथांनिसिम खिन्थाहरदो गिरि। साबगौ चन्द्रमालि, एसेबो गिनाय लाजिनाय गैया नोंहा? बाख्नायथाव नोंनि गुन आरो महर मुस्रिया। चन्द्रमालि, एसेबो फासाखिनो बे सोरगो राजा इन्द्रनि खाथियाव राव रायनो? जायफोरा रोजा रोजा दोहोनि बिगुमा मोदायफ्रानो आंजों गसंनो हाया, राव रायनो खुगायाव राव मोना। नाथाय नों गोमोथाव चन्द्रमालि, नोंनि सोंनायनि फिननायखौ होग्रोनायनि सिगां आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो सानदों। बे बाथ्राखौ गनायनानै लानो हागोनथ'? हागोन गिरि, आं मानिनानै लानो हागोन। खोनासंदो चन्द्रमालि, नोंनि खाफालाव इसोरा जायखौ लिरनानै दोनदों बेखौनो फिसाय मानिनानै लानो हागोनथ'? हागोन महाराजा, आं जेब्लाबो मानिनानै लानो हागोन। गोजोनथाव बाथ्रा। बिब्दिब्ला बरारगिरि, फान्जामुथि बिजाबखौ बोलानानै नायनो हासिगौ ना मा बुङो महारिषि? खिन्थाहरदो बरादगिरि, मर्थपुरियाव उजिनाय बराल सिख्ला चन्द्रमालिनि फिसाय जाहोना सोर बेखौ? बिदिब्ला महाराजा आरो महारिषि, नायनानैसो आं फान्जामुथि बिजाबखौ। महाराजा आरो महारिषि, बिदिब्ला खिन्था जासिगोन नामा? खिन्थादो बरादगिरि, सोरखौ लिरनानै दोनदों आंनि खाफालाव आंनि फिसाय जागोनखौ? हा बरारगिरि, खिन्थानो हासिगौ नोङो चन्द्रमालिनि फिसाय जागोनखौ? बिदिब्ला खोनासंदो चन्द्रमालि, इसोरा नोंनि खाफालाव नोंनि फिसाय जागोनखौ लिरनानै दोनदों। नों जायखौ मोबाइलजोंबो नायनो हाया, नों जायखौ मुगैयो, बिनि मुङानो जाबाय खोथिया बुदां। मा बुंखानों बरारगिरि? इसोरा आंखौ खोथिया बुदांजोंसो जुलि जानांगौ होननानै लिरनानै दोनदों। बे जेब्लाबो जानो हाया। सिसि, बे जेब्लाबो जानो हाया। नंगौ चन्द्रमालि, नोंनि फिसाय जागोना खोथिया बुदां। बिदिब्ला आंखौ इसोरा मा एसे मोजां सोरजिनानै हरा? नों गसाय, दानखाफिनदो मोदाय राजा आंनि बे खाफालाव लिरनायखौ। दानखाफिनदो मोदाय राजा आंनि बे खाफालाव लिरनायखौ। दानखाफिनदो, आं खोथियाखौ जेब्लाबो हाबा लानो हानाय नङा। बेयो जानो हाया चन्द्रमालि, बेयो इसोरनि गेलेहोनाय, इसोरनि लिरनायखौ जों आसुगुर गाव गासिबो दानखानो हानाय नङा। चन्द्रमालि, गोसोआव लानो नाङा दुखु आरो हांमा। नों जेरै मुलुगनि सासे जेरखौनाय, थिग बिदिनो खोथिया बुदांआबो मुलुगनि सासे देरहासारनाय बिर जोहोलाव। नाथाय आं दि खोथियाखौ दैसा गाथोन सेराव लथाजों देथारनानै गारबोबाय। नङा चन्द्रमालि, खोथिया बुदांआ थैयाखै, बियो दा नोंखौ मोर्थपुरियाव नागिरगासिनो दं।
चन्द्रमालि दा नों थांनो हासिगौ आंनि बे सोरगो रायजोनिफ्राय मानोना जोंहा नोंजों गोबाव सम रायलायबाय थानो सम गैया जोंहा गोबां हाबाफारि दङ बिदिब्ला खुलुमो मोदाय राजा आरो दंनायमानि आं थांफिनोसै मोर्तोपुरियाव जय आफा बाथौ बोराइनि जय चन्द्रमालिनि खोथिया आं दिनैसो नोंखौ अननो ओंखारबाय दाखि नों आंखौ निमाहा होबावगोन हे आफा बोराइ बाथौ अन्नानै आंखौ नायहर हे आफा बोराइ बाथौ अन्नानै आंखौ नायहर हे आफा बोराइ बाथौ अन्नानै आंखौ नायहर जै जाथों खोथिया बुदा आंनि देहानि महराथ' सोलायबाय सोलिनायखौ आं गोख्रोंसिन मोनबाय आथिं मेंग्रायाबो हामबाय खर'खौल' गाराय दंमोन सागानाय बायदि मोनबाय आं खेवनानै नायनांसिगोन जाबाय गारोना गाया खर'नि गारायाबो गाबाय देहा मोदोमावथ' सिगांनिफ्राय एकदम साबसिन गोख्रोंसिन मोनजाबाय आरो दहाय आफा बोराइ बाथौ नोंनि अननायाव दिनै आं गासिबो मोजां जालांजोब्बाय अननानै नों आफा बाथौ बोराइया इयुनावबो बेबायदिनो अनहोबाय था आफा बाथौ बोराइ दहाय आफा बाथौ बोराइ देहाखौ माबोरै मोनदों गथ' महराथ' माथो मैया दाखालिनिफ्राय साबसिनसो नुबाय आं माथो औ एसे साबसिन मोनाखै होनबा औ गथ' साबसिन मोनबाय मोनबायना आं आगोलनिफ्राय साबसिनथार मोनबाय आथिं लेंग्रायाबो गाबाय आथिं लेंग्रायाबो गाबाय औ हामथारबाय गथ' खर'नि गारायाबो हामबाय खर'नाबो हामबायना औ सानसेनो मोजां जाबाय देहा मोदोमावबो सिगांनिफ्राय बांसिन बोलो फैबाय हामथारबाय गथ' नोंनि मुंखौलाय माथो मुं होनना बुङोमोन गथ' आंनि मुंखौ खोथिया होनो खोथिया हामथारबाय गथ' खोब मोजां ना नोंहा न'खराव बिमा बिफा दंना गैयामोन खोथिया औ गथ' आंहा रावबो गैया आं रावबो गैया मालायनाव मोसौ गुमबायनानै जाग्रा सासे नेहा लावखार जाम्बासो बिदिब्ला नों जोंखौनो बिमा बिफा मानिनानै लानो हागोन नामा गथ'आ औ जोंहाबो न'खराव नों बायदि फिसा फिसौ रावबो गैजाखाया इसोरा नोंखौनो जोंनो फिसा महरै गथायनानै हरनाय बायदिसो मोनबाय लांबाय औ गथ' नोंखि जोंखौ बिमा बिफा मानिनानै लानो हागोन औ हागोन बिब्दिब्ला आं दिनैनिफ्राय नोंसोरखौनो बिमा बिफा मानिनानै लाबाय जागोन गथ' हामथारबाय जागोन जय जाथों जै जागोन फिसा